हेल' लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे एप्सनि थ्रुयै भिडिअ बानायगोन, जाय एप्सनि थ्रुयै नोंथांमोनहा जिर' डाउन पेमेन्ट आरो ल' इन्टारेस्टआवनो गावनि मबाइलजोंनो इएमआइआव गोबां मुवा बेसाद बायनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोनहा भिडिअखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे आंनि फैबाय थानाय गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा मोनबाय थानो हायो। दानिया भिडिअखौ जागायदिनि। गिबियावनो नोंथांमोनहा प्लेस्टराव हाबग्रोनांगोन। प्लेस्टराव हाबखांनायनि उनाव सार्च अपसनाव थुनानै नैबे स्नेपमिन्ट होननाय मोनसे एप्सखौ सार्च खालामनांगोन आरो स्नेपमिन्ट। आंना अलरेडि इनस्टल जाखानाय, बेयो अपेन खालामनानै दिन्थिनोसै आङो। नैबेयाव नोंथांमोनहा गाव गावनि मबाइल नाम्बारखौ थुनानै साइन आप खालामनांगोन आरो। मबाइल नाम्बार होनाय लोगो लोगो नोंथांमोननाव मोनसे अटिपि फैगोन। अटिपिखौ होनानै लगइन खालामबानो जाबाय। आरो बे एप्सनि थ्रुयैनो नोंथांमोनहा पार्सनेल लनबो लानो हागोन। पार्सनेल लननि सोमोन्दै आं नोंथांमोननो साननैसो उनाव भिडिअ बानायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे आंनि भिडिअखौ मोनो आरो पार्सनेल लनखौ माबोरै लानो हायो बिनि सोमोन्दै मिथिनो हायो। सापस हमनानै ला आं मोनसे फिसा बुस्थु अर्डार खालामनानै दिन्थिनो नोंथांमोननो। हमनानै लादो नैबे 700नि 750नि हेडफनखौ होनोसै आं। नै नायदो, सुस डाउन पेमेन्ट, जिर' डाउन पेमेन्टबो जागोन आरो नोंथाङा गोसोब्ला डाउन पेमेन्टबो होनो हागोन। आरो बेयाव अपसन दंबावो 375 पार 2 मान्थ, 285 फर 3 मान्थ। माने 2 मान्थनि लायोबा जिर' इन्टारेस्टआवनो जागोन, 3 मान्थनि लायोबा 1.1% पार मान्थ। नैबे 3 मान्थआव होबाय आङो फर एगजामपोल। नैबे बाय इएमआइ आव थुदो, नोंनि एड्रेसखौ नैबेयाव होनानै डेलिभार टु एड्रेस होबानो जाबाय। नैबे नोंनि गासै एड्रेसफोरखौ होनानै नैबे डेलिभारि टु एड्रेस होबानो अब्लानो नोंना अर्डार जाबाय आरो।